हेलौ गाइस आंनि चेनेलाव नोंथांमोनखौ गासिखौबो बरायबाय आङो दायो थांदों हाजोथिं अरुणाचल बर्डार खाथियाव दा थांबाय थादों आरो आङो दायो बेरायनो थाखाय नोंथांमोना नायलांबाय थादो भिडिअखौ आखाय हमना बेरायग्लांनो लुबैयो जिउनि रानि नोंखौ खालामनो अराय लुबैयो गोरबोनि बियो नोंखौ जोनोमाव खेबसेल' बबेबा गोजान रायजोआव गल' गथ' बर' गथ' जियानो जा मोनफैबाय आरो जों फैनाय जायगासिम दा आं मोननैसो जायगा देखायनोसै नोंसोरनो स' भिडिअखौ नायबाय थादो ओरैबायदि मोजांखा जायगाया ना दुगैनो दै स्राय स्राय बोहैनाय होमबानो गुल गुसु दैयाबो झारना बायदि गनाय आरो बिन्दोसार आं बेयाव दुगैना फैबाय ओमफ्रायो मोजां नांबाय आरो जायगाखौ बेरायनानै लोगोखौ आं खेबोदोंमोन आरोना भिडिअखौ शुट खालामबोदोंमोन ओमफ्राय बियो माने मबाइलखौ हमथा लानांगौमोन खिन्थु बियो सिदासो लाबाय मोजां फैयासै माने भिडिअआनो ओरैनो खायलें जाबाय आरोना बिनि थाखाय निमाहा बिनो थाखाय सरि अन्थाइआ ओरैबायदि फिस्लाबना बेनिया दै गोलैनाया गोलैबाथाय जै गोलैबाय खर' गावखाबाय आरो ओमफ्राय आं बेनिफ्राय दुगैनानै फैबाय आरोना वाव बरिया हिखा जोङो फैफिनबाय आरोना माखासे भिडिअखौथ' आङो जोंनि जानाय लोंनाय थानायफोरखौ आं देखायजोबनो हायासै माने शुट खालामनोबो जायासै आरोना ओमफ्राय दा बेखिनियामोन भिडिअआ जों फैफिनबाय दा बेखौनो फैनाय ससेखौ नायलांबाय थादों नोंथांमोना रावनिबो नङा नोंनि थाखायल' खन्थाइ लिरो आङो नोंनि बेवहाय दङ नोंनि गुमुर आखाय नोंनि आखाय हमना बेरायग्लांनो लुबैयो जिउनि रानि नोंखौ खालामनो अराय लुबैयो गोरबोनि बियो नोंखौ गसायनाव बे जोनोमाव खेबसेल' बबेबा गोजान रायजोआव आगान सुरलांनो थांखिनि
जेबो थाबासै दा नायखाजोब्बाय गामिया नङालै ने नोंसिना मुक्तुটো জানাই দেখুন ক্যামেরাম্যান বলি নিউজত পোৱা নাই আপুনি নিউজত পোৱা নাই আপুনি নিউজত পোৱা নাই मावसोफोरलाय हाबाब्रा बेयो बेफोरो मोनब्रा ना मा दंना सेंग्रा सिख्ला सानैजों हाबदो जादो गादाखौसो बावना दंमोन इबो गानखौ टेनसन गैखाया बेफोरखौ बारस'आबो नानाव केमेरा रेकर्ड जागासिनो दङ ना फुरुंनो हागोन बोरमानि गोरोन्थि होननानै ना मा होनो Kamu promo. Oi, kamu bisa kurang boleh kan? Mana? Bye bye guys. Next video थाबैनो लोगो मोनगोन होननानै आसा खालामो नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय आंनि भिडिअखौ बाय बाय